हासुबाय हाब जायगाबोथ' गैखाया नोंहासो अबाव हासुयो होद फाला खारनांगौ जादों आया हासुबारसै बावनो अबनोसै हा अब kayak माबायदि जायो आं दांनाय नायनो माबायदि गोरा ना गुरै नायनो खिन्थु आं दांफेराखैमोन आरो ना ट्रेक्टरखौ सोर आल्ला बावगोन ओमफ्राय आयु फा डेन्जार ल'फा डेन्जार बियो गोरा ओरैबायदि गोरा आरो ना माथो सोरबा टायारसो होनोब्रा टायार नुवाखै नों जुखो खिथांनि ना खि माबानो आयौ आयौ गामनाव सुवां खसो ओइ बिस किल' जायोलै बे ट्रेना हो नोंहासो जेबो होनायालै ओइ मा होनोब्रा औ दे एक्सुवेलि नायलै थार गबा माबायो थारफोर गबा गेस गयो बे आलदासो ना वाव खिया सिथो जेन्दि खिया आला आखाया सु हायाबा दाबाथाय बाबा आखायनो दोलाबलायबाय दोलाबबायलै हादो खियाव गालांगोन मा जाखो बारनो आखाय दोलाबबायलै इमान लेथ्रा जायगा ना फैलायलांजोबबाय आइबो आं फाथा मोनखायासै दिनै मिथिबाय माला दसथायाव फैनायानो साइकेलजों फैनानै मारै ट्रेन साइथिंसिम मारै फैखो आरो जों जोगोर गोबावदारिना बैयाव सालिफ्राव फाग्ला मोनबायलां आसुर मोनबाय आं आसरित दिनै बारनायनि इन्ट्रेस्ट गैयाबाबो दिनै इन्ट्रेस्ट खालामलाबायसै माने जायगा नायफैदों आरो ना आङो एबार नेक्स्ट टाइमाव फैफिनगोन आं नै नै गुमलायबाय नै आदा सोरांखौ लोगो मोनबा आंलाय गाइस सालथे बै बुस्थुआ मा गोबायदायब्रा बे बुस्थुआ आदा सोरांखौ लोगो मोनबा आङो लोगोफोर आदा सोरांखौ लोगो मोनबाथाय आं बिराद मोजां मोनथारगोन आरो ना ओइ सोंनायसै नामा सोरांबा फैबाय खोमा सोंनायसै दा सालथे नों गानो बारखाय न्यू जलपाईगुड़ी से रास्ते बंगाईगांव को जाने वाली गाड़ी संख्या A5703 ट्रेन फैगौ माने आं बारखौनो नांदों आरो ना ओइ आया बारनो ओइ गोलैगोन फाला बारनो औ गोलैयो फाला बे गुरैसो बुस्थुआ बारनो हा गला गोनांखाय गला आया जाबानो जाबा गुरैसो आरो खारेन्टना बियो फाला जानाङा फाला खैलानिसो माथो खैला औ मानोसो खारेन्ट नङा माथो पेट्रलनिसो दा दिनै फुरा ओंखाम ओंख्रिबाबो थागोनलै मानियालै आइबो मागोना फैदों ना औ बारा खस्थ' ना नै जोंना सानसु नार्जारि बवा बारनो नागिरलायबाय औ आं मोनथिया नोंहासो जाबायना जोङो माने बैयाव थांनो नागिरदों माबायाव अभारब्रिजआवहाय बारा गोजान नङा नुहुरखायो थाबायलांनि आरो नैबिदि ट्रेन साइथिं माने एसे ट्राइ खालामनायसै ना थाबायफेराखैना आं थांफेराखै बिदि टाउनावथ' बेयाव थाबोबाय ओमफ्राय जों दा थाबायलांसै फैदो साइकेला दा ओमफ्राय गोमाबा सेस फै आन्दाज दंखायोना साले एक्सपिरियेन्स लानांगौलै फाग्ला नोङो देनां बोरायबा माने एसे माबायोना आरो जेनेबा आं उन्दै समाव ओरैबायदि खस्थ' खालामोन बेफोरबायदि माबाफोरा थायो आरोना देनां बैसो जायोबाथ' बेफोरनि माबाया फैखाया खुरमाफोर दंबा थालांजाबायमोन साले मोनाखाखै मानो साननांगौ नङा थारमाने खुरमाफोर थायोबा एसे मोजां जायो आरो नै बेखौ अनफेसलै होद फाला खारबादा मा जानांगौ ड्राइभारसो दं साले गाखोनोसो नागिरबावदों गाखोनो नागिरलायबावदोंमोन आं ड्राइभार दं ओरैबायदि सालायजायोब्रा आं जुनोसै नै ड्राइभारनि खर'आ बावसोना माने ओरैबो दं हट ट्रेन फैबावदों बबाव फैनाय खोनाबाय ट्रेन गाबै नामा औ
ट्रेन फैगौ दा ट्रेन फैगौ दा ओइ बायसान्सनि ट्रेना जुदि ओरैबो फैयोबा दा ओरै नैजौ थायो दे बैजौ थायो दे औ बाबु एसे गिनांगौ खरा फैयोना लाइभआव एसे माबानायनि आरोना बिराद मोजांखा नै लामायानोलाय ट्रेननि लामाया थाबायलांथारगोन जों फ्लाइअभारसिम मिन्थिबाय होमबासो एक्सपिरियेन्स मोनगोन ओ माय गड ट्रेन आइबो रे बाल ओ एकथा फारसे ट्रेन आयु स्ट्रिम को फाला ट्रेन फैबाय ओइ स्ट्रिम को बिदि खालामना सारे खारो बिदि खालामना ट्रेन फैगौ गाइस ट्रेन ओइ बाथौ बिदिबो उल्टा पल्टा आयो रे बाल उल्टा बात फिनिशिंग हो आयो फिनिशिंग होला वाव बमरा फैगोलै सालदे बमरा फैगो वाव kasih रे Bodo, lagi ya, masih kalah sampai Sama, show, lagau, show apa? Apa ujian ekspres tadi? Katam. Woi, Tangbai ini. Mau mulai nih. Tangbai. Wow, dapat. Kurang waktu salina. Oh, wah, bisa lah sih kayak salde. Hap, sekian Tangbai kurang lagi. Ayo jadi, berat ekspres sampai juga poin ani hai. Oh. Ada flyover tangsai. Flyover mana lagi saja. Kurang tentu engkau kita karena. Lagi nanti. थाबायनो फैयो औ बुन्दु ये क्या जों बिजों बारदोंमोन ब्रा जों सुटिं खालामहैदोंमोन जों बिजों ओइ हेमबा गाबाय ट्रेन फैसिल हो ट्रेन आइबो एकटा ट्रेन ओइ लामाया दं फाग्ला एक सिरिया लामायानो ओइ जुगले मा खालामनासिन Oh bisa dir kau nih. Foto sih bukti jam sebaik. Oh. Oke. Wow. Lama tidak ibu. Excellent by the gas exchange. Out of fuel actually. Kokrajhar town. ओए भाई कैसा लगा पार्कोर टा मेरा YouTube चैनल 700 नार्जारी सब्सक्राइब हो सपोर्ट करना दिया ओए तो बाबू आस नाকি आसे ना मोबाइल আছে स्मार्टफोन আছে তোমার গোরখা কোন বাবু ওই ফলে আর तुम कहाँ जा रहे तुम गुरुबारन So guys फ्लाइओभारा मोनथारसै हनै गाइस मोनथारबाय ग फैबाय जोङो फ्लाइओभार मोनथारसै गाइस चलो एक्सपिरियेन्स लानांगौ जादोंमोन बिजों औ एबार फ्लाइओभार सादरगोन जोङो एक्सपिरियेन्स लादरगोन ओमफ्राय नै बायसान्सनि ट्रेना जुदि फैयोब्ला नायलाय बबे लामाजों थानोजों हाग्राजोब नै नुवाखै लामा गैखाया ट्रेन फैगोन साबा थांखाबाय थांखासै नामा मासबादाव अरुणाचलाव जोंना आदै दङसो अरुणाचलाव थाङो ओमफ्राय जोंना बाइकआ गंसेजों साइकेला थाबाय थागोन माथो अवानसियालाय क'क्राझाराव दङ साइकेला गाइस दा आन्दायोबाथाय सेस जोङो फैयाखै ट्रेन फैया जोंना हसिबा खुरमा दं होन्दोंलै जाया बाबाया ट्रेन खाथियावनो मोननो नाफोर सारनो ना नैबे सिङावसो नामा हा सिङावसो नामा खेवलायनाय सालाय बैखौ खेवलाय ना सारनो आयो फ्लाइओभार ओइ देखो फ्लाइओभार मिल गया रे एक्सप्रेस दिखा दिथ दाखालि ददेरनि थांखि शुटिं खालामनाया बावनो गाइस आं फैथारबाय दिनै थाबायनानै फारा क'क्राझार ट्रेन स्टेशननिफ्राय फ्लाइओभार थाबायबोनांगौ सारन नामा ओइ ट्रेन फैगौ आइदै लामाया आइदै जागा जाबायना ट्रेन फैगौ नेबाव थाथ'सै रास्ता मिल गया नालाय खियाबो
खिजोबायबो लेथ्रा लेबाव थाथ'आबा ओमफ्राय बेथ' बैयाव अन्थाइ बिदिखौ आला खिजोबो बिसोर फरायबाय गसिन मेल गाया रे बा थाथ'फैनांलायबाय नो खिबारियाव आलासै खि दंजोबो आरो लेबाव दसे सालिबाव साले जों बैयावबा मा जागौमोनलै साले साले गोबाव बैयावबा बुवा आयाव ओंखायनो आं बुवारोमोनब्रा जाम्बा नोंबाय बे लासो माखौ गिनांगौ होमबाबोलै फैसा नङा अन्थाइ बेसानाव गिनांगौ फैसाफोर गनांलाय मोनबा आंखौ सिबार आलाबाव एथ' गाज्रि जायगायाव लिंबाय नोङो आं फैला जों जिबनावबो बिलगा फ्लाइअभार गाखोला साले फ्लाइअभार मोनबाय लोगोफोर फ्लाइअभार गाखोलांसै गोजौआव लामाया बोरै फाग्ला बिदि फैनांगौ सारन बेलगाबबाय बेखौनो लामा गैया बारा जायो बे ट्रेनालाय मासि जों खनसे बिदि फैदों मिस जाबा माइ रिंखायो आं बैयावबो मिथिया बै बुराव औ ट्रेन गैयामोन बेजों ओरै बारसलांदों बैयाव माबादोंमोन माइरि नंगौ ट्रेन फैयाखैलै होमबा देन्जार खस्थ' खालामबायलै सालथे जों होद थांला जोङो दा फै बिराद खस्थ' फैबाय जेरलि बिथां जादोंना जेरलि ओमफ्राय जोङो दा थांसिन आरबाय माने बे लामाजोंनो जे फैदो बे लामाजों फैदोंमोन बेजों थांसिन आरबाय आरो दा माने जेरलि बिथाङा एसे गिदोंना मानो होनबा एरखेनि थाखायबो नै लामाया एकदमबारे बिराद रिक्समोन ना माने अन्थाइफोर बिरदाव जानो गिदों आरो जेरलि बिथाङा ओंखायनो एसे नैबेजों थांसै नामा बिदि नंदों आरो ओमफ्राय दा साइकेलखौ आन्दायहैगोन होनबा जों दा साले आन्दाय नङा ना होमबा नों गिनाय मोनबाय नामा बेजों थांनो गिनायाथ' गिदों नोंसो मा सानो थांनायाथ' टाइमाथ' 2टा आरायथा जाबाय जायखिया एसे इन्जय मोनबाय फैनानै एक्सपिरियेन्स मोनबाय माने बेजों बोरै जावजावनो फैबावदों थांसै खिन्थु फैनाय आं एक्सपिरियेन्स मोनबाय फाग्ला बे क'क्राझार ट्रेन स्टेसननिफ्राय बे फ्लाइअभारसिम थाबायनानै फैनांगौ सादर नङा आरो रेक्समेन्ट माने होनबा ट्रेन खारफाय थानाय समाव जे फैनाय बेबायदि बहुत रेक्समेन्ट आरो खा दं बहुत माने बिराद माने ओंखाम खहाबनाय नङा आं सानदों कहाँ से इसको दादा कहाँ से अरे साइकिल पंक्चर हो गया जोङो निजों गाखोलांसै ना गाखोलांसै होनबा जों निजोंहाय बेजों थांलालै एसे रेक्स दे गाखोलांदो गसंनाय माने मोजां गाखोलांबाय जोंना सानसु नार्जारी ब्र गोदान जाजोब्बाय साले गोदान जाजोब्बाय औ गाइस जेदे फैद' चल लामाया बुजिजोबखानाय बुजिजोब्बाय नै हाब मावो माथो होलो होलो गाजोंहाय जोङो गोजौआव गाखोबाय जेरैनि मिनिग्राजों गाजों गाखोबोबाय जों दा जांबा गोजौ आरोना जेरैया आंगोर गिदिंनो फाग्लाया गिदिं नामा साले आया सिन्देल गलांसैमोन बिराद एक्सपिरियेन्स मोना फैनानै जेरैया वाव बेनिफ्राय फरायबाय फैनांगौ जादों नामालै आयु नुबोखाया साले दा होलांसै जोङो या एक्सपिरियेन्स फैनायग्राजों गाजों एक्सपिरियेन्स मोनबाय बे क'क्राझार फ्लाइअभाराव ट्रेन साइथिंजों फैनानै जोङो बहुत जेरैनि मिनिग्राजों गाजों बहुत एक्सपिरियेन्स मोनदों जों मानो होनबा जोङो बे क'क्राझार ट्रेन स्टेसननिफ्राय जोङो फ्लाइअभारसिम थाबायबोबाय ना जोङो दा साइकेलखौ जोङो फ्लाइअभाराव गारबोदों होनबा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फैनाय माने जोङो दा मोननैसो बारलाबायसै माथो खालामनो नोंहासो माबा आरो आं मोनसे नोंहासो माबा आरो साले औ फैनानै एन्जय मोनबाय लोगोफोर मोनसे मोननै बारबाय आरो इन्ट्रेस्ट खालामबाय दिनैनि भिडिअआ बिराद इन्ट्रेस्ट इन्जय जाबाय हाय दिनै मिनिग्राजों आंजोंहाय जों दा फ्लाइअभारनिफ्राय थाबायबोबाय ओमफ्राय बैयाव डाइरेक्ट बारस'हैसै आरोना एसे गोजान दंबावो माने ओइ साइकेला दंलै साले आयौ साइकेला दंलै साइकेला दङ आयौ साइकेला दङ बारस'हैसिगोन भिडिअ लाखांबाय दिनै बर' इन्जय मोनबाय दा साइकेला दङ ना जों दा थांसै आरो
दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन माने बारा बारनाय जायासै इन्टारेस्ट मोनदोंबा इन्जय मोनदोंबा साबस्क्राइब लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो मानो होनबा जों बहुद खस्थ' फैबाय दिनै जेलेनि मिनिग्राजों आंजोंहाय ना बिदि जेले जेलेया बहुद खस्थ' मोनबाय नङा आयो खस्थ' मोनाखै ओमफ्राय साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनाय जाबाय नङा साबस्क्राइब लाइक कमेन्ट साइकेलाव नै थालायबावदो लेट्स गो